बिफा आंनो नोंखौनो नांफिनगौ दायोथ' आंनो हौवाखौ नांफिनगौ बेयो 18 थारिखनिफ्राय गोमानानै दङ आंनि हौवानि मुङा धोरोमसा ब्रह्म रौता दैगलानि आंनि फिसा आरो आंखौ सोर नायनांगौ गोदाव सोराव न'आव रावबो गैया फिसा सासे दं आंहा सोरनानै थाब्ला गोदाव सोराव जानानै दङ आङो अननानै आंनि हौवाखौ नुबाय बायोब्ला आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ होना होगोन दायोथ' आंनो हौवाखौ नांफिनगौ आंनि हौवानि मुङा धोरोमसा ब्रह्म रौता दैगलानि बेयो 18 थारिखनिफ्राय गोमानानै दङ आंनि फिसा आरो आंखौ सोर नायनांगौ गोदाव सोराव न'आव रावबो गैया अननानै नुबाय बायोब्ला आंनि कन्टेक्ट नाम्बाराव कल खालाम कन्टेक्ट नाम्बारखौ होना होगोन फिसा सासे दं आंहा सोरनानै थाब्ला गोदाव सोराव जानानै दङ आङो नोंनि फिसाया खै बोसोर आंनि फिसाजोआ 6.5 बोसोर जाबाय ओमफ्राय आंनि फिसाजोआ क्लास 2 जाबायमोन आरो हाबा जानायाबो 10 बोसोर जाबाय अननानै आंनि हौवाखौ नुबाय बायोब्ला आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ होना होगोन बेयाव कल खालामबानो जाबाय अननानै बिफा आंनो नोंखौनो नांफिनगौ अननानै फैफिन न'आव जोंहा रावबो गैया बिमा फिसा गोदाव सोराव जानानै दङ दायोथ' जेबो मिथिया अबेयाव दंहैयो ओमफ्राय सोर हिनजावखौ लाना थांदों होननानै सानो नोंलाय लाना थांनायाथ' माबानि हरसिंगा मिरिपारा सस्त्रपारा ना मा होननाय खोनादों आरो बिनिनो मुङा मेखा दैमारि फिसाजोनि मुङा मिजु दैमारि आरो आंनि हौवानि मुङा धोरोमसा ब्रह्म बबेयाव माब्लानिफ्राय लोगो मोननानै बिदि लाना थांखो होनना मिथियो बिदिनो स्कुलाव लांलाय लाबोलाय खालामदोंमोन आरो जेन'बा जोंहा न'आव रावबो गैयामोन नालाय ओमफ्रायो आं स्कुलाव थाङोबा न'आव सोर थानांगौ बिदि जानानै आरो आंनि हौवाखौ लांलाय लाबोलाय स्कुलाव खालामनो होयोमोन आरो आङो बे फिसाजोखौ बे समावनो बिसोरो बिदि लामायाव थांदों जानांगौ आरो आंनि साननायाव अननानै नुबाय बायोब्ला खिथाहरबानो जाबाय कन्टेक्ट नाम्बारखौ होना होगोन आंनिखौ नोंथाङा 100% बुंनो हायोना बे हिनजावखौ लाना थांदों होननानै 100% बियो नंखागौ आरो फनफोर रायलायबाय फनखौथ' रायलायो बियो साइडआव रायलायो आरो बिदिनो फटकबो नुदोंमोन आङो फटकबो नुदोंमोन बियो नङा होननानै समाय लायोमोन आरो फिसाजोनि खर' दांनानै बिदिनो फिसाजोनि ब्रह्मनि खोसोम बिदि होननानै समाय लायोमोन आरो बियो 100% बियो बिजोंनो दंहैखायो आरो सानबैसे जाखो 18 थारिखआव थांदों बियो थांनाया दिनैजों खै थारिख जाखो दिनै 21 थारिख जाबाय 18 थारिखआवनो थांदों आरो बियो हौवा आइ आफा आरो बिबोनां हौवा बिबोनां जेन'बा बिजावजालि सानै बिबोनां हौवा गथ' गथाय लाना बिसोर बेंगलराव दंहैजोबो दायो जोंहा हौवा हिनजाव फिसाजोल'सोमोन दाबो हौवाया आंखौ गारनानै थांबाय फिसाजोजों आंजों गोदाव सोराव खालामनानै गालांबाय अननानै फैफिन बिफा प्लिज फिसाजोखौ अनोबा नों फैफिनथार आरो जों सानैखौ सोर नायनांगौ मा मुं नोंनि बिसायनि मुङा आंनि हौवानि मुङा धोरोमसा ब्रह्म आंनि मुङा रिसमा ब्रह्म आरो फिसाजोनि मुङा जिरिना ब्रह्म माबाफोर जादोंमोन नामा न'आवथ' बिदि जेबो दावराव दावसि जायाखै गन्दगलबो जायाखै जेबो जाखायाखै आरो बियो फुङाव बियो ओंखारलांनायनिफ्रायनो फैफिनखायाखै आरो न'आव जेन'बा न'खरफ्रावथ' मोजाङै मोजां सोलिदोंमोन आरो बिमामोन थानाय समावबोथ' मोजांमोन बिस्रा जानाय लोंनाय सला फिला ओमफ्राय नै दा गावसोर हौवा हिनजाव थानायावबो अनलायनाय बिदिनो थालायलायोमोन मिलायलायनानै ओमफ्राय नै उनावसो बे स्कुलाव थांलायनायावनो जालायबाय आरो बिसोरो एदावलायनाय मिनिलायनाय हिनजावसायाबोथ' बेनोखामोन जों नुनाय मथेथे होमबाबो आङो बेखौ बिदि सानामोन आरो हिनजावसाखौ ओमफ्राय सानसेखालि लोगोफोरनि सिगाङावबो होनबाय आं जों लागोनि बुग्लाजोंसो जालायाथ' बिसोरो होनना बुंबाय आङो है नङाहाय नङा होनबाय नंगौ नङा उनाव मिथिगोन र' सिरि थाथ' होनना बुंलायलायबाय नै ओमफ्राय बेनि उनावनो बारा जानानै थांबाय ओमफ्राय जोंहा फिसौजो जायो आं बिसोरखौ फिसौजोआबो इसेबां रागियाल नङालाय आरो बिसोरो
मिलायलायो अनलायो जायो बिदिनो गामिनि नालाय आरो जमा बिसोरबो गथ'फ्रा मावरिया बायदि बिमा बिफा गैयि बायदि मिलायनानै जाबाय रावजोंबो नांलायफेरामोन आरो बिसोरो जेन'बा आबौ बुग्लाया बहा दङ फिसाजोखौ नायनानै फैफिनबानो जाबाय आरो फिसौफोरखौ नायनानै बिमाबो बिफाबो गैयाबा सोर नायनानै सोर मा खालामबावनो जेन'बा एसे एनै बागान बारि दंबाबो बे फिसौआ जानो हागौमोन जेबो गैया दा गोदाव सोराव बिमायासो बेंना दंफैयो दा फैनानै आं मा होनबावनो